नै लोगोफोर जोंहा न'आवनो गायनाय थाइबें थाइसुमु जेबो दावायखौ होआखै आरोना सोरबा बायनोबा जि मोजां जाखादों नै सासेया गोरलैखौ सिन्थाखाबाय जि मोजांखा सोरबा बायनोबा बारा नङा आरोना माइल'सो गायदो लाइन मोननैल'सो गायनायमोन जि मोजां थायदो इसोरनि अननायाव बेखौ आं जागोन नै कौन है ये लोग कहां से आते हैं दावाय होयिखायनो बारा मोजां जायाखै आरोना दावाय मोननायबा आरोसो मोजां जागौमोन मोनसेबो दावाय होआखै न' जि मोजांखा बारा गायाखै आरोना लाइन मोननैल' गायनाय बिनो जि थायखादो न' जाहा ताजा ताजा न' जाग'नो हाया इखौलाय नै जाब्रा ओंखारबाय बेफोर देरबावगोन आरोना बेफोरो जाहांदोसो एलायै नै इथिंबो नै आयौ थाइसुमु लाबार जि गामोन आं थाइसुमु जानो नै हायाव नांना हामा जाजोबदो आरोना फार्स्ट गायदोना जेबो मिथिया नै प्लास्टिकखौबो जि दुखियाथां माथां लाबोबाय सासेया आंलाय गोदोरसो लादो साननाय जि फिसा प्लास्टिक लाना फैदो गाबोननो होनांगोन बेयाव बेरेनि फिथाइनि ताजा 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 जाबावगोनसो आरो दावायखौनो होआखै खनसेबो पियर मोजां माबा थाइसुमु थाइबें दावायखौ खनसेबो होआखै ए मोजां दं आरो इयो थिं लावाव बिबार बारसोबाय नै बारा बाराखै ओइथिंनिया बारसोबाय ये लाव लाव है ये लाव masih mesti apa yang ha kayak isi more ini mah gelen deh bila bikin ono Ita gosote tinta ya nih teman-teman हानां नांदा हामा जागोन बे हा ओमफ्राय बेरे ना मासे सोबदोनो दावाय होआखैना लाय नै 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 बेयाव याद eta duta इफाले दुटा আছে गोजौथिं हरनांगौ बेखौ जानाय नङा नै योगा मोनासै नों एलाय नै देरा जाबाय न' इथिं नुवाखै नोङो नै इयाव थाइनै थाइथाम दङ इयाव थाइब्रै दं अखा फैगोन नै मादि खालामदों बोथोरा खोमसि
Đây là Oleh an dihunjubni. Nei लोगोफोर बेसांसां ओंखारबाय आरो ना खै केजि जागोन दङ दा मोनथाम दं होननानै खिथिबाय आं नै एम्फौ सोबगोन ना खाजोब्बाय आरो ना हामासो जागोन ना लस जागोन नै पियर दावाइ होयि